God is omnipresent. माने इसोरा जेरावबो थानो हाग्रा इसोर, बुहुमनि जेरावबो खामिनाय इसोर, अल्ड टेस्टामेन्टनिफ्राय मोनसे बाइबेल सारि खेबखांनानैहाय आङो फरायनानै खोनासंहोनो थाखाय हास्थायदों। जेरेमियानि 23 and 24 मोननै वर्सखौहाय बेयाव ओरैबादि बुंदों, इसोर इवा जेरेमिया नाबिनि गेजेरजों ओरैबादि बुंदों, आङो गासैयावनिबो इसोर, दाबसेनिल' नङा, पृथिबियाव गासैनिबो इसोर, जायगा दाबसेनिल' इसोर नङा। बे इसोरा महान इसोर, बे गासैयावनिबो इसोर, जायगा दाबसेनिल' इसोर नङा। 24 पुनाव फरायोब्ला मानसिया बबेबा आन्दो जायगाफोराव आंखौ दोनखोमानो हागौ खोमा। इसोराखौ जों बबेबा खनाजों दोननानै दं माबा माबि इसोर नुयै बायदि खामानि मावनो हागौ खोमा। बेनिफ्राय आङो बेखौ नुवाजासे आं जे सोरगोआव पृथिबियाव जेरावबो दं बेखौ मिथिया ना? सोंनाय खालामदों। आं दे पृथिबियावबो थायो, बुहुमावबो थायो, जेरावबो थायो, नोंसोर मिथिया ने? बेजों जेरेमिया नाबिनि गेजेरजों इसोरजों जिउआदे omnipresent, बियो बुहुमनि जेरावबो थायो, दाबसेबो जायगा गैया इसोर थायि जायगा। बेयो सोमोनांथाव बाथ्रा, सोमोनांथाव बाथ्रा, जेरावबो इसोरा थानो हायो बा थायो। जों गुबुन गुबुन धोरोम बे पृथिबियाव नुनो मोनो। माखासे धोरोमनि बाथ्राखौ दा दिनै गाबोन एसे बुंनो एनालाइज खालामनो उसुबिदा जाबाय। नङाब्ला जोङो एसे बे बाथ्राखौ साबसिनै क्लियार जानो जुदि गुबुनजों कम्पेयार खालामनानै एनालाइज खालामनो जों ओरैबादि मोनदाङो, माखासे जायफोरखौ इसोर होनना खुलुमदों बिसोरो मोनसे निर्दिष्ट जायगायावल' थानो हाग्रा, बिसोरो जेरावबो थाया, मोनसे निर्दिष्ट जायगायावल' थाग्रा, बे जायगायावल' फैनानै मानसिफ्रा खुलुमफैनो हागौ, नैबेबादि। नाथाय जोंनि इसोरा ओरैबादि इसोर, बुहुमनि जेरावबो थानो हाग्रा इसोर। दा बयनिख्रुइ बांसिन बे इसोरनि महिमानि सोमोन्दै बुंनाया डेभिडनानो। गितमालाव जेब्ला फरायो, बियो इसोरनि महिमाखौ ओरैबादि खन्थाइनि गेजेरजोंहाय डेभिडना फोरमायदों। बिनिनो आङो गितफोरनि 139 नाम्बारनि 7 वर्सनिफ्राय लानानै 12 सिम एसे फरायनानै बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नो थाखाय हास्थायदों, गोलावद्रायबो बुंनाय नङा। 7 आङो नोंनिफ्राय बहा थांनो आरो नोंनि मोखांनिफ्राय बहा खारग'नो? डेभिडना जि खोथाफोरखौ खन्थाइयाव लिरदों, बिनि लिरनाया ओरैबादि अबिगथाजों गाव जिबनाव मोनदांनाय, नुनाय, जानाय बाथ्राफोरखौसो लिरनायजों डेभिडनि खन्थाइया। आङो नोंनिफ्राय बहा थांनो आरो नोंनि मोखांनिफ्राय बहा खारग'नो? बियो मिथिगौ डेभिडना। बे धार्मिक मानसिखाय, इसोरनि जिउजों दैदेनजानायखाय, इसोरा एसेबां महान, बियो जेरावबो थानो हाग्रा आरो जिखुनु समावनो सहाय होनो हाग्रा, इसोरनि बोलो आखाइनिफ्राय, इसोरनि मेगननिफ्राय रावबो मानसिया दोनखोमा जाया आरो खारखोमा जानो हाया। बेखौ एकदम जिउजों मिथिथारगौ, बे एक्सपिरियेन्स दंथारो। 8 बुंदों, आङो अख्राङाव खारग'नो, बेयावबो नोंनो दङ। सोरबा मानसिया बबेबा सेटेलाइटआव थांब्ला बेयावबो इसोर दङ। डेभिडनि बुंनाया बेनो। आङो पातालाव बिसिना बगोन ना, बे हानि सिङावहाय बबेबा जायगायाव आङो माबा मोनसे खायदाजोंहाय बे हानि सिङाव थायोब्लाबो, बिसिना खालामनानै उन्दुयोब्लाबो थायोब्लाबो, बेयावबो नोंनो दं, जेरावबो दं, फोरखौ नोङो एकदम ओरैबादि जिबनावहाय बियो रोखा मिथिनानै इसोरादि जेरावबो थायो बे बाथ्राखौ बियो बुंदों। आरो 9 बुंबाय, आङो सानजा
गोजौआव बिरलांब्लाबो थारमाने जोबथा सानजाहानो थांगोन पृथिबि सिमासिमनि सानजा जोबथायाव थांगोन बेयावबो मानो थांब्लाबो एबा सोनाबथार जायगायाव खामिहैब्लाबो सानजानि सिमा जोबनायाव थां पृथिबिनि सोनाबनि सिमा जोबनायाव थां बेयावबो फोरबोआ दङ दसाव बुंबाय बेयावबो नोंनि आखाइया आंखौ दैदेनलांगोन नोङो बेयाव थाङोब्लाबो फोरबोनि आखाइया बे दालनिफ्राय फोरबोआ बेजों लोगोसे लोगो थांफागोन आरो नोंनि आगदा आखाइया आंखौ हमथागोन जेरावखि थाङा बियो दैदेनलाङो आरो निरानि बा बेबादि गिथावथाव खैफोदनि समाव बियो गावनो इसोरा हमथायो 11 फुटआव बुंबाय आङो बुङोब्ला खोमसिया आंखौ खोबथों जों मानसिनि मोनसे साननाय दङ मोगा मोगियै जों मालाबाबो पापफोरखौ मावा स्पेसियेलि खोमसिनि समावहाय रावबो नुयैखौनो इसोर नुयै बादि साननानै बांसिनै सिखाव खावनाय हक जोनाहारि हक लोंनाय जानाय हक गाज्रि रंजानाय हक बे सानाव जाया मेक्सिमाम हरनि समाव हरगोगो समाव आरोखि मानोना रावबो नुवा रावबो नुयैखायनो बेबादि गाज्रि रंजानाय गाज्रि जानाय गाज्रि थांखि खालामनाय सिखाव खावनाय पाप मावनायफोरखौ एखे हर गोथौ बा खोमसिनि समाव मावनाय जायो मानसिया बे समाव नुवा नालाय बे मानसि नुयैखौनो मानसिया बयबो धान्दा खालामो बिथोराय इसोरा नुयो दानो इसोरनि बाथ्राखौ सानो नाथाय बे खोमसियावबो इसोरा नुयो आङो बुङोब्ला खोमसिया आंखौ खोबथों आरो आंनि सोरगिदिं स्रां हर जास्लायथों बे हरानो स्रां ओरैबादि जास्लायथों 12 बुंबाय थारै खोमसिया नोंनिफ्राय आन्दो खालामनाय नङा बे खोमसिया इसोरनिफ्राय नुयै बादि थख' खालामनो हाया मालाबाबो हाया मानसिखौ हागोन नाथाय इसोरखौ बे हरनि खोमसिया पापनिफ्राय बा इसोरनि नोजोरनिफ्राय जोंखौ माब्लाबाबो आन्दो खालामनो हाया औ हरा सान बादि स्रां जागोन नोंनि लागै खोमसिखौ स्रां बादिनो मानसिनि थाखायथ' खोमसिया खोमसिखा दा जुदि बैयावहाय मा दङ आङो जेबो नुहुरखाया नाथाय इसोरनि थाखायब्ला डेभिडना बुंबाय इसोरनि थाखायब्ला बे खोमसियाबो स्रां बादिखा जेबो फांथेया होथेजाया रोखा क्लियार नैबे 7निफ्राय 12सिम फरायनायाव जों डेभिडनि एक्सपिरियेन्सआवहाय जिनाखि इसोरा जेरावबो थायो इसोरनिफ्राय खारखोमानो हाया दोनखोमाहैनो हाया बियो दे अमनि प्रेजेन्ट गड इज अमनि प्रेजेन्ट इसोरा जेरावबो थाग्रा बेखौ ओरैबायदि रोखायै डेभिडना गावनि एक्सपिरियेन्स अभिगथानि गेजेरजोंसो खोन्थादों बियो आन्दाजों नङा गियानजों नङा अभिगथा बियो थखर जाबोखादों धार्मिकब्लाबो बिबो गोरोन्थि खालामदों धार्मिक समावनो बियो गावनि सान्थ्रि गाहायनि हिन्जावखौहाय अबिलासाव गोलैनानैहाय बिखौ जोनाहारि खालामदों जोनाहारि खालामनानै रावबो मिथियाखै ओरैबायदि स्मुथ मोनसे पलिसि खालामनानै सान्थ्रि गाहायखौ दावहाव थिनहरदों जि साइडजों बिराद बोलोगोरा सान्थ्रि गाहायफोर थायो जेराव थाङोब्ला थांग'नो हानाय नङा ओरैबायदि खालामनानैहाय बेखौ बे साइडजों थिनहरनानै एकदम मोनसे मोजां प्लानिं खालामनानै एकदम सिथारनानै जोबनायाव बिनि हिन्जावखौ बै हिन्जावखौनो गावनि हिन्जाव खालामनानै लादों गावनि हिन्जाव खालामनानै लादों नाथाय इसोरनि देखाव बियो मोनसेबो दोनखोमानो हायाखै बियो माब्रै प्लानिं खालामनानै बे मानसिखौ बुथारनाय हिन्जावखौ लादों नाथान नाबिनि गेजेर गासैखौबो रायथिजोबनानैहाय जेब्ला रायथिजादों बियो धार्मिक मानसि मोनखाय बियो नाङाखै थाङाखै गाबदों गावनि भुलखौ स्वीकार खालामदों बिराद गिदिर अभिगथा बेफोरो नैबे अभिगथा
एक्सपिरियेन्स गासैबो गावनि जिबनाव मोनदांनायखौ लानानै इसोरा ओरैबादि महान इसोर बिनिफ्राय खारखोमानो जों माब्लाबाबो हाया। गड इज omnipresent। इसोरा बुहुमनि जेरावबो थानो हाग्रा। जोङो इसोरनिफ्राय खारखोमानो हाया। जेरावबो होनब्लाथ' मोन दाबसेबो जायगा बासियाखै। इसोर थायो जि जेरावबो जायगा गैया। जेरावबो इसोरा थायो। गासैबो समावनो थायो। आरो बे इसोरा जेरावबो जेब्लाबो आरो गासैबो समावनो बियो सारा पृथिबियाव थाग्रा इसोर। सारा पृथिबियाव थाग्रा बुहुमनि सिमाखौ नुहुरनो। बुहुमनि सिमाखौ नुहुरनो। सानजा बुहुमाव जेसेबां मानसिफोर उजिबाय हाजारखि साइन्टिस्ट गेदेर मानसि माबा मोनसे बिदिनो सोमोनांथाव मानसि उजिदोंब्लाबो बे बुहुमनि सिमाखौ नुहुरनो हानाय बा जोंनि मेगनजों गोजान नुहुरनो हानाय बे माब्लाबाबो जोंनि थाखाय सम्भब नङा। नाथाय जब बिजाबाव बुंदों इसोरा बुहुमनि सिमाखौबो नुहुरो होननानै। मानोथो नुहुरा? खारन डेभिडआ बुंदों बे बुहुमा जाबाय इसोरनि गाग्रा खामफ्लाय आरो सोरगोआ इसोरनि जेरै सिंहासना इसोरनि जिरायग्रा सोरगोआ इसोरनि जिरायग्रा सिंहासन। गथै सोरगो आं सोरगोखौ एसे सिगाङाव बुंबाय। प्रकाशित बाइबेलावहाय दङ। आं एसे खोथानि होनो सानै जोहोलावफोर दं। सोरगोआ बेसे गोलाव बेसे गुवार बेसे गोजौ बेखौहाय बाइबेलाव रोखायै लिरनाय दङ। रेभेलेशन नुजाहोजानायाव फरायोब्ला सोरगोनि जौनाया 2400 किल'मिटार्स बिल्डिंआ गोजौआ 2400 किल'मिटार 2400 किल'मिटार सासे आरख'आ सुदों। गुवारखौ सुयोब्ला गुवाराबो 2400 किल'मिटार सोरगोनि गुवारनाया आरो लावनायाबो 2400 किल'मिटार। अब्ला दानि इमाजिन खालामदो जोंनि भारतनि वारनाया 2900 किल'मिटार गुवार। अब्ला 400 लालाय 2400 लालाय भारतनि वारनायनि खाथियाव थांखाबाय दा। अब्ला सोरगो रायजोआ भारतनि वारनायजों समान गुवार जागोन। जौनायाबो बिजों समान जागोन। लावनायाबो बिजों समान जागोन। स्कुवेर किल'मिटार। माबादि बिल्डिं माबादि बिल्डिं ओरैबादि बे सोरगो रायजोआ। दा इसोरा omnipresent सोरगो रायजोआ बे एसेग्रेट सोरगो रायजोआ बिनि जिरायग्रा सिंहासन 2400 किल'मिटार स्कुवेर किल'मिटार गेदेर सोरगो रायजोआ बिनि जिरायनाय सिंहासन आरो बे बुहुमा बिनि आथिं गाग्रा खामफ्लाय। अब्ला बे खामफ्लाय आथिं गाना दोनदोंब्ला इसोरा जेरावबो दङ। जेरावबो नुगोन। बे ओरैबादि महान इसोर बिनि आथिङा बेबादि सारा पृथिबियावनो बिनि आथिङा गाग्रा खामफ्लाय होननानै बुंदों। दा जों जेब्ला बाइबेलनि खोथाखौ फारि फारियैहाय जोङो गोथौ नागिरो अब्ला जों मिथिनो मोनो इसोरा जों फोथायग्रा साफ्रोमबो मानसिजों सासे थाग्रा। पृथिबियाव जेसेबां धार्मिक एबा फोथायारिफोर दङ खौथि फोथायारिफोर दङ। इसोरा बे खौथि मानसिजों आलदा सासे थानो हाग्रा इसोर। मा सोमोनांथाव! इसोरा सासेल' इसोर खिन्थु हिउज बिराद गोबां बियो बयजोंबो थानो हायो। पृथिबियाव थानाय साफ्रोमबो धार्मिकफोरजों सासे थाफानो हाग्रा इसोर। आरो बेल' नङा बियो बुरजा नङा सासेल' इसोर आरो बियो गोथां इसोर बे बोलोग्रा इसोर आरो बिनि खोमाया बेबादि
प्रिथिबियाव खौथि खौथि थांनानै थानाय मानसिफोरनि रायज्लायनायखौ बियो आलदा आलदायै खोनानो हाग्रा रेकर्डिं खालामनो हाग्रा इसोर खौथि खौथि प्रिथिबियाव मानसिफ्रा थानाय मानसिफोर रायज्लायदों धार्मिकफ्रा धार्मिक खोथा रायज्लायदों पापिफ्रा पापि बेबादिनो गाज्रि मानसिफ्रा दुष्ट मानसिफ्रा पापनि खोथाखौ रायज्लायदों गासैखौबो बियो खनसे समाव आलदा आलदायै खोनासंनानै रेकर्ड खालामनो हाग्रा इसोर खनसेयावनो बियो नुजोबो प्रिथिबियाव सासे दङ बेखौ नुजोबो प्रिथिबिनि रायज्लायनाय साफ्रोमनिबो जबानफोरखौ बियो आलदा आलदायै खोनायो आरो मोनसेयावनो बयनोबो एन्सार होनो हाग्रा इसोर बियो लोगोसे थानो हाग्रा इसोर God is omnipresent बियो सोमोनांथाव बाथ्रा एसेबां मानसिनि रायज्लायनायखौ आलदा आलदायै बुजियो एसेबां मानसिजों आलदा आलदायै थानो हायो आरो बयनोबो बिनायखौ बियो आलदा आलदायै फिननाय होनो हायो बियो सोमोनांथाव इसोर बियो omnipresent बियो जोंजों सासे सासे लोगोसे थायो बेनिखायनो जायफ्रा बेखौहाय फोथायो बेजों इसोरा सासे हिसाबै थायो बेजों जाफायो थाफायो जेब्लाबो बेजोंहाय लोगोसे थायो नुजानायाव जुदि फरायोब्ला जों मिथिनो मोनो इसोरा जोंजों थाफायो जाफायो आलदा आलदा साफा साफायै आंजों थाफादोंबा फालकजोंबो सेक्रेटारिजोंबो जों मण्डलनि बयजोंबो प्रिथिनि बयबो मानसिजों बियो आलदा आलदायै थाफानानै जाफानानै लोगोसे थानो हायो अनजाग्रा ख्रिस्ट लोगोफोर जों जाय इसोरखौ खुलुमदों बे इसोरा गोथां बियो जेरावबो थानो हाग्रा सासेयै थानो हाग्रा जोंनि बिनायखौ गोबांनि गेजेरावनो खोनासंना सायख'नानै जोंनोहाय फिननाय होनो हाग्रा जों माखौ गिनांगौ दं बेनिखायनो बे मोनाबिलियाव आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नो हास्थायबाय खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा गेदेर बोर होथोंसै